তিনি 19 ফ্যামিলি প্রায় 40 বুতার তীব্র মথানে বানারম হা বিজেপি তাই সিপিএম নি আকারে ডিপ্লোমোটা আয়োগ লাগতো ডিপ্লোমোটা আয়োগ লাগতো হাইনে ভারতের বুমারিয়া বুট নাই হাইনে ভারতের বুমারিয়া বুট নাই সিপিএম বিজেপি আকারে না ডিপ্লোমোটা খাবাই খুবাই লামসুগো বিজেপি আকারে না ডিপ্লোমোটা খাবাই খুবাই লামসুগো ডিপ্লোমোটা লং লিভ ডিপ্লোমোটা লং লিভ ডিপ্লোমোটা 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 নিও ফাইমানজাকনাই সিনি হারবতলি বিসিনি উমৈ সিনি তাকপতে বহুরংনো आं पाइप्लाय हांबाय याफारो तिनि जों तमानि बागै तिप्रा मथा खलायनाय ना बनो जों मासिनाय सिनि बुबाग्रा आजके तिप्रा मथा खुलुमानि बागै कारण उंखा सिनि तिप्रा सानि अधिकारनि बागै सिनि दफानि अधिकारना रक्षा खलायनानि बागै काजे जों मा बुजिनाय आजके सीपीएम 25 बोसोर जोंनो थगौका बारायगले थगौका सिनि ना शिक्षा ना चिनी भविष्य रक्षा खालायनायनि बागै गोबां मा चिनी बागै जे जों जावख्लाय क्लांखा अबनो जों मा बुजिनाय आजके चिनी गोबां मा जे एडीसी विलेज दंनाय अ जागाफोरनो जेनारेल नामका नारनुखाना मेरुगो नाथुरामपारा आजके जेनारेल नाम जाका कलासरा आजके जेनारेल नाम जाका काजे जों मा बुजिनाय खाजान तापते बुहुराव तिनियो जों जदि ठीक खलाय जदि चिनी महाराष्ट्र नायांक्ला चिनी इ हारबतली बिसिनी गोबां मा पन्चायतनि बिसिङो गोबां मा जागागो गोबां मा पारा आजके जेनारेल नाम जागनाय कारण नरनुखाना मुख्यमंत्री तमसाका एडीसी दखल करते হবে হিনি সাকা এডিসি নে দখল খাইনাইবো আর কোন জাতি উপজাতি সংখ্যালঘু মানে সবাই দং মানা হিনি ছাও আর এডিসি নাম মানে কারণ তমা कारण उनका चिनी त्रिपुरा सानी बागै TTAADC माने तमा त्रिपुरा ट्राइबल ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल चिनी त्रिपुरा सानी जे अधिकार अबनो सुरक्षा खालायनानि बागै ना आजके एडीसी नाम जागो किंतु तामाहंका एडीसी ने सबायनाय बीजेपी रो काजे ओ एडीसी नो रक्षा खालायनानि दायित्व सबनि निनि आनि कारण जों जदि एडीसी सबाय जाखला चिनी त्रिपुरा सा इ एलाका हो हजार हजार बांग्लादेशी हाबनाय निनि आनि जागा दखल खालायनाय बाहिके दखल खालायनाय इरुनि जारा आनि माफानि समान अकरा तंनाय नरंनि जागानि कागज पत्र दितों गरै बाहिके अ जागाखौ यानजि बिसा हाबनाय और हाबै तम खालायनाय निनि आनि नुक्थायनो सबायै अ जागाखौ ब्रगनि पर खामनाय अ कारणे जिनि महाराष्ट्र एडीसी के सुरक्षा करते হবে एडीसी सुरक्षा मा खालायनायजों जिनि त्रिपुरा सारा थानचाङै जिनि बुबाग्रान लगे तङै जिनि एडीसी सुरक्षा मा खालायनाय कारण जों जदि जिनि भविष्य रक्षा खालाया हला जिनि बुबाग्रानि जदि लगे थानचा तङिया हला जिनि एडीसी पूरा नष्ट होई थांनाय जेनारेल नाम जागनाय एवं ताबोबो सुनामी दङ बिश्रामगंज सुनामनि नायखा जिनि बुबाग्रानि नेतृत्वे आजके जबा खालायका तिनि जिनि बरमगना उमा शंकर देव बर्मा तिनि अर अन्नसन तंका अर थांगै आसुगै যত দিন পর্যন্ত ই এডিসি নি যে জায়গা তংমানি অবনো রক্ষা খালাইয়া আंकला আজকে তেইব কতর সভা চলি নাই হিনি गोबां मा आंदोलन खालायजा जों नुखा ससियेल मिडियाखौ तिनि कांचनपुर नगर पंचायत नामै जिनि जेनारेल नामनि नायतंगो अबनि बागै खाजान तापते बुकुराव जों किरि थेंक्लायो जिनि भविष्यनि जारा जाराय रक्तंनाय जों तो जाराय रे बयस्क तंनाय बरनि भविष्य तो सेजुंनाय किंतु जिनि जे भविष्य तंनाय जाराय रंनि बर थांनाय जिनि हाकरे हंगला जों बर थांनाय अबनि बागैनो जिनि बुबाग्रा तामसाका थामचा मातंनाय यूनिटी मातंनाय बुबाग्रान लगे जदि तंगला जिनि भविष्य सुरक्षांनाय जिनि त्रिपुरा साय कतामनि सान कारण अजागो जिनि एडीसी जे एलाका तंनाय अब सुरक्षा खालायनानि बागै डाइरेक्ट फंडिंग नानि बागै तिनि जिनि पॉलिटिकल राइट मानानि बागै आजके जिनि बुबाग्रा तिनि जबा खालायतंग नरनुखाना जायावै नंयावै तिनि बरमरा हाताय कतर थाङै तिनि अनसन तंखा तामनि बागै जिनि दफानि अस्तित्व जाते नष्ट होयाते जिनि जातिनि अस्तित्व जाते कमायाते अ कारणे आजके जिनि बुबाग्रा जबा खालायका अबनि परे जों बीजेपी बाय एलाइन जुखा गोबां मा ब्रुक सकाय बीजेपी बाय तमानि एलाइन जुखा एकटानि कारण त्रिपुरा साय घटनानि बागै तिनि बीजेपी बे एलाइन जुमानि परे जोंनो साका 6 मासनि बिसिङो जोंनो त्रिपुरा साय घटनाय किंतु जों नायखा 2 बोसोर धरे
जों नायखा असमय जिनि अमित शाह बाय मालायखा जोंनो गग्रखा जे रनाय हिनि आजके रयानि बागिनो जिनि बुबाग्रा साका जे थानसा उमय जों एকক भाबे लड़ाई खालायनाय एवं तिप्रा सरक थानसानि बिसिंते फुनुगै रनाय इ राज्यखौ जों 25 থেকে 26 তে জিत लबो फैनाय खाजोन ताकते बुग्र अबनि बागै ताकिरिदि गोबां माबुरक साहित्य तिनियो निनि नक ताननाय लेफ्टि नक ताननाय आं खोनाजा इ हारबतलि बिसिनि बिसिङावबो नलछरि रग गोबांबा बरक साहित्य तमा निनि नक ताननाय निनि टयलेट नक ताननाय नोनो मुंसारिया गेसनि कानेक्सन रैया हनि साजाबो दङ खाजन ताकते बुग्र अबनो ताकिरिदि ब्रंनि गेस उंथो नक उंथो अबनो डिसिसन खालायनानि बागै पन्चायत इलेक्शननि बागै जिनि बुबाग्रा फाइट खालायै सुप्रीम कोर्ट जिति फाइजा खाजन ताकते बुग्र जों ताबो फुनुगै रनाय जों मा फुनुंनाय ए बिसि इलेक्शनाव जों हारबतलि बिसिबो ए नलछरिबो जों जाते गाम खाय भोट रगै बुबाग्राना कप्लाय खालायनाय एवं इ एडिसियो 2026 इ 12 तारिखो जत बसो पाल खाय आनरस मारिया भोट रगै बुबाग्राना जों कप्लाय खालायनाय खाजन ताकते बुग्र एवं आनर साइक्लांनाय तिनियो इ 17 तारिखो 12 तारिखो जों बुदुंनाय 17 तारिखो जों विजय मिसल खालायनाय खाजन ताकते बुग्र अबनो चिनि प्रमिस जों जत थानसा मातंनाय जों फुनुगैरनाय बीजेपी सीपीएम कांग्रेस ने जों फुनुगैरनाय त्रिपुरा सा जखन थानसांग केबो कासुगै माया आगैबो कासुगै माया ताबो कासुगै मानला खाजानि ताकते बुग्र आगे गोबां माबुर साका रक्त देबो एडिसि होते देबो ना हनि जों खोनाका जों बुरौरंनि बुखुक्ति खोनाका असमय जिनि समाचरण त्रिपुरा नगेन्द्र जमातिया दाव कुमार रियां तामाखलायका थानसांखा जत त्रिपुरा सारामना थानसा खलायका अ थानसानि बिसिंते दिनि आजके एडिसि मानो दिनि आं अबनो सानानै नायो खाजान ताकते बुग्र जदि त्रिपुरा सा जदि थानसां हइतंला बुबाग्रा जे सामानि थानसां दिनि अ थानसां जदि तंखला दिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सामने खाजान ताकते बुग्र तो असमनो सावै जतन हामबाय जतन खुलुमका बुबाग्रा एग्लुक्तम त्रिपुरा मथा एग्लुक्तम हामबाय Rungthoma Academy, a residential English medium school ni admission 2026-27 nursery simin class 9 jorani bagai admission doglam phiogoi rizakha boni ni kumangka khumnu wakala West Tripura kri bigra bisarungi bagai bo oro belai keno sepka hamman thogo Rungthoma Academy wo Paditham mai hostelo tongai chawi school pori mano teibo kaham kai sai mana bagai nro ukok duk number ni bising ti kurungai mano 9862524221 eba kaba 936610729 ukok duk number